जोंनि दुरान कापखौ खुंनो थाखाय जोङो प्राय 100% जोङो थियारि जाबाय आरो बिनि थाखायनो जोङो गाबोन मोनाबिलि 6 रिंगानिफ्राय नैबे स्टेडियामावनो जोङो जोंनि बड'लेण्ड जि FC जों बानायदों आरो दुरान कापआव गेलेगोन बेजों लोगोसे अल इन्डिया दुलियाजान बे मोननै टीमनि गेजेराव फ्रेन्डलि मेच जोङो खालामनो नागिरदों आरो बेनि गेजेरजों जोङो जोंनि रायजो राजा बिथांमोनखौ जोङो खावलायहरनो नागिरदों जे एसिया हादोरमानिनो बयनिख्रुइबो गोजामसिन मोनसे काप दुरान काप जाय 132 बोसोर जाबाय आरो गिबि खेबनि थाखाय आसामनिफ्राय बड'लेण्ड FCआ बेयाव बाहागो लागोन। दा बेयो मोनसे जारिमिनारि मोनसे हाबाफारि बेयाव बयबो जाहाथे लैहोर फैनानै बाहागो लाफैयो। गाबोननि फ्रेन्डलि मेचआवथ' जोङो टिकेटनि खोथाखौथ' जों सानखायाखै आरो 5 खालार खालि जोंहा बेखेवजेननाय हाबाफारि बाहाय जागोन। बे खालिबो जोङो टिकेट लानाय जाया बेखौ जोङो फ्रि एन्ट्रि खालामना होनाय जादों। सिरि 3 जि दङ जोंहा दुरान कापखौ जायफ्रा खुङो बा स्पन्सर खालामो बिथांमोनखौ जों खावलायनानै गिबि एबा जागायजेनखालिनि जि खेला बेखौ जोङो फ्रि एन्ट्रि खालामनो थाखाय थांखि लानाय जाहैबाय। एबारावबो जोङो थोजासे जोङो एक्सपेक्ट खालामदों। बेखेवजेनखालिथ' जोङो जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव जेसेबांखिनि हारि माहारिनि आफादफोर दङ गासैनोबो जोङो इनभाइटेसन हरगोन, लाइजाम हरगोन बिथांमोनखौ नायनो फैनो थाखाय। जोंहा बिटिआर ओनसोलनि जेसेबांखिनि कलेज दङ कलेजनि प्रिन्सिपाल आरो स्टाफ आरो जोंनि बड'लेण्ड इउनिभार्सिटि CIT बेबायदिनो बिनेश्वर ब्रह्म इन्जिनियारिं कलेज जोंहा मेडिकेल कलेज जेसेबांखिनि इन्स्टिटिउसन दङ बे इन्स्टिटिउसननि हेड लोगोसे स्टाफफोरखौ जों लिंहरगोन। थुनलाइ आफाद, फरायसा आफाद, बड'लेण्ड ओनसोलाव जेसेबांखिनि माहारियारि आफाद दङ आरो जेसेबांखिनि राजनितिक हान्जानि दङ UPPL होन, BJP होन, AJP होन, GSP होन, BPF होन जेसेबांखिनि राजनितिक हान्जा दोलो दङ बिथांमोननि दैदेनगिरि जों गासैखौबो हांख्रायगोन आरो जोंनि बड'लेण्ड ओनसोलनिफ्राय जेसेबांखिनि MLA, MP, EM, MCLA जेसेबांखिनि दङ एक्स MLA गासैखौबो जोङो हांख्रायगोन। मानो होनना बुङोबा बेयो मोनसे जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि मोनसे जारिमिनारि मोनसे फोरबो जाय जारिमिनारि फोरबोनि गेजेरजों जोंनि बर' हादोरनि एबा बड'लेण्ड ओनसोलनि गासैबो मान सन्माननि खोथा दङ। दा बेखायनो जों बेखौ राजनितिक नोजोरजों जोङो नायनो थाङाखै। जोङो BPFनि मानगोनां आफादगिरि हाग्रामा महिलारि बिथांनोबो जोङो लाइजाम दैथायगोन आरो BPFनि जेसेबांखिनि EM, MCLAफोर दङ बा MLA दङ बिथांमोननोबो जोङो लाइजाम दैथायनानै बे खेलाखौ नायनो थाखाय जोङो खावलायगोन। दा बे हिसाबै जोङो मिजिं थिदों जोंहा 12निफ्राय 13,000नि जिरायनायनि केपासिटि दङ। नाथाय थांनाय ISPLनि जि फाइनाल गेलेनायमोन बेहायथ' प्राय 30निफ्राय 40,000नि सुबुं बे गेदारिं जादोंमोन। दा बेखायनो जोङो सानदों जा एक'मडेसन खालामनायनि बाथ्राखौ बोरै जों हायो दा जोङो नाजादों। बेखायनो जोङो गाबोन गेलेनायनिबो मोनसे टेस्टिं आरो मानसिफोर जिरायहोनायनिबो मोनसे टेस्टिं जों बेखौ लानो नागिरदों। दा बेखायनो आं खावलायगोन रायजो राजाफ्रा फैयो जाहाथे जोंनि बिसेसकय जोंनि बड'लेण्ड FCनि जेफोर गेलेगिरि बर' सेंग्राफोर बा जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि गेलेगिरि बिथांमोनखौ जाहाथे थुलुंगा होनायजों लोगोसे जोंनि बे जारिमिनारि मोनसे फोरबोआव बयबो जाहाथे साखि जानो हायो आं बेखौनो खावलायहरो। नुनो मोनदों